उम्र सारी फिसौफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय फिसौफोर दा नै जोंहा दाख्लै बावै रिंगिनि मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन मोनसे निमाहा बिदों दा बेखौ खोनालांदो आरो मोनसे नायनायनि सिगां मोनसे इन्ट्र' होना लाग्रोनोसै आं गासिनिसिमबो आंनि निमाहा बिहरनाय थाबाय निमाहा बिनाय जाबाय आरोना दाख्लै आङो सासे सिख्लाजों गाज्रि रायलायनाय जादोंमोन मावा नङा गाज्रि खामानिखौ मावफ्लांबाय आंबो गैयिनि थाखाय निकल लौड़े पहली फुर्सत में निकल नखरखौ लानानैबो आं हौवा गारजानानै थांनायाव बिराद दुखुनि गेजेराव फिसा सासेखौबो नायनांगौ बिमा बुरिखौबो नायनांगौ बेयाव आं जाफ्लांबाय आरो लकडाउननि टाइमावहाय मावा नङा पार्लारावबो मावदोंमोन गाज्रि खामानि जाफ्लांदों आङो बे पार्लारा बन्द जाबाय दिल्लीनिमोन मालिकआ मालाय दिल्लीयाव थांफिनबाय बे सिख्लायाबो मावग्राखासोमोन बेखायसो आं बे सिख्लाजों रायलायदों बे सिख्लाया दाख्लैसो गाज्रि खामानि मावनो थांदों ओमफ्राय बे फाग्ला बेजों जायो ओमफ्राय मावखांनानै गावनि बिब' बिगुमै लेंनाय दङ बिसोरनो खोन्थाथारनाङा दे नानि होननानै आंखौ बुंलायबावदोंसो आरो बिफाजोंनो बरनाम जानानै फैदोंनो बियो ओमफ्राय बिमाया सैला बेखौबो बिनानावफ्राबो सैया बिफाजों बरनाम जानायखाय बेयाव हारसा हौवाजों थायो आरो बे सम खोन्थाथारनाङा आंखौबो बिदियाव गाज्रि खामानियाव थांनायखौ आरो फैसा लानायखौबो खोन्थानाङा जालायदो बे आंखौ बारा फासायदों आरो बिनि बिगुमैजों सासे ड्राइभार लोगो दङ बे ड्राइभार लोगोआ आंखौ जोबोर गोसोथोयोमोन ओमफ्राय गावनो गोसोथोनायाव आंबो मानिबाय बेहाबो आंना हिनजाव थैजानाय होननानै लादो आरो बे ड्राइभाराहाय जेबो नङा ओमफ्राय आंहाबोथ' हौवा गारजाना थांनाय ना आं लागोन सानदोंमोन आरो बिनि उनावहाय बे आंखौ सेबबाय नों हाबा सिख्लाबासो आं नोंखौ लागोन होननानै आं सिख्लाबो नङा हाबा जानायबो नङा होननानै आं लायाखै आं लागौमोन खिन्थु बियो सिख्लाबासो आं नोंखौ लागोन उनाव हाबा जानाय होननानै मिथिबाथाय आं नोंखौ गारनानै थांफिनगोन आं टाइम पासल' थागोन नोंजों जाबाय आरो आं टाइम पासखौ नाङा आंनो लाइफ जिबन थैजासिमनि हौवाखौसो आंनो नांगौ बिदि साननानै आङो बिनि मबाइलखौ नाम्बारखौहाय सुइच अफ एबा ब्लेकलिस्टआव दोनना लादोंमोन बिनि उनाव बेलेग नाम्बारजोंहाय फन खालामबाय थायो बियो ओमफ्राय खोनासङो आं बिनि राव खोनाबानो दानना हरबाय थायो बेयावनो बारा आंखौ फोसावनाय जाबाय आरो बिसोरहाय बे सिख्लाजों बे ड्राइभारजों लोगोखामोन आंनि साननाय बायदिबा आंखौ बारा माबाना हरनाङा इदि भाइरेल खालामना हरबाय आरोना बे सिख्लाया गाज्रिखासोमोन बेखायनो आंखौ बांसिन खालामदों जुदि आं रायलायनायाव मानो फैनानै मानो गाज्रि खामानि मावखो बियो आंबो रायलायबाय जेबा आङो गैयिनि गेजेराव आं जाफ्लांबाय गथ' सासे बिमा न'खरखौ नायनो थाखाय आंनि न'आव जेबो गैया माइ माइरंनि मथेबाथ' फान्थावसो सोना होनांगौ बेनो फान्थाव साला सवारिखौ हायोबा जेसां हायो शेयार खालाम भाइराल खालामना हो लोगोफोर गोदाननिफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थां लोगोफोर माइरं थिथि गैया बेफोरखौ बायनांगोन ना लकडाउननि समाव एफा खस्थ' आं मा खालामना जानो गथ'नो माखौ हरनो आरो रुम भारा माखौ होनो दाथ' आं बिदि खामानि मावबाय थायाना थैजासिम बिदि खामानिखौ मावना जानो हाया बेखौ आंबो सानो आंलाय हटेलफ्रावनो मावखायो कस्मेटिक दखानाव थायो मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं ये हम जि दखानाव थायो बे खामानिखौथ' आं मावबाय थायाना अन्नानै आंखौ बारा भाइरेल खालामबाय थानांला प्लिज रायजो राजाफोर मावा नङा मावफ्लांबाय बेफोरबायदि जाजानो बादोंबा भाइरेल जाजानो बादोंबा मानो बानायो नोंलाय जारला सैमानि फिसा